थाख्लाय सार आङो 18 बोसोर बारखानानैसो बे लावदुमजों थांदों। थाख्लाय सार हगार हरदो आंनि बे लावदुम बेबि सनाखौ। साला मानो लाबोनांगौ नोङो साला बे लावदुमखौ साला। सार थाख्लाय हगार हरदो अननानै। आङो नोंनो बे 1 लाख रांखौ होनो थाखाय बि बयसखौबो लाबोफादों। सार आंनि बिबिखौ हगार हरदो दिनै खनसेखौ। आच्छा बि बयस फंबाय रांखौ होना होदोलै बे थाख्लाय सारनो, नङाबा आंखौ हगार हरखानाय नंला बियो। थाख्लाय सार नैबे रांखौ आजावदो, बेनिफ्राय बे लावदुमखौ हगार हरदो सार। बे लावदुमा जादों आंनि गोदोनि बेस्ट फ्रेन्डलै थाख्लाय सार, बेनिखायनो आङो बेखौ रां लानानैबाबो बख'फैनो गोनां जादोंलै थाख्लाय सार। हगार हरदो बेखौ। आरो बे गेमस्रियाबो हारसिं जायो नालाय, बेनिखायनो आङो बे लावदुमखौ आंनि रांजोंबाबो बेखौ बख'नानै लाना थांनो नागिरदों थाख्लाय सार। आच्छा बि बयस फंबाय बे गेमस्रिया 18 बोसोरल' जादों, बियो मानो लावदुमाव खारसननांगौ? ओरैनो दायो मा सिजोन जादों? साला बे गेमस्रिया बुजियाखै साला। बेखायनो बे पाब्लिकफ्रा आंखौ थिननायलाय बे लावदुमखौ जेराव बेयावनो सोहैनो गोनां जादों आं बि बयस फंबाय। दा रांखौथ' आं लाखिगोन। दा सरखारनि आयेन बायदियै आङो रायज्लायग्रोनांगोन, होमबासो आङो फैसाखौ आजावनो हागोनलै बि बयस फंबाय। हगारदोब्रा थाख्लाय सार, बेबायदि दिनाव जाखायोलै बिदि खारस'नाय खुरस'नायफ्रा। गासिबो संसारावनो बिदि सोलिजोबखाबायलै थाख्लाय सार। हगारदो बे खेनसेखौ। खथ' मानसिफ्रा मालाय हाबा जानाय गथ' 2 3खौनो गोनांखाखौनो लाना खारदों थाख्लाय सार। आंनाथ' बेबायदि जाद्रायाखैना थाख्लाय सार। अनदोब्रा थाख्लाय सार, बे खनसेखौ अनथारदो आंखौ। लावदुम सना नों जेबो टेनसन लानाङा, आं नोंखौ रां होनानैबाबो लांखागोन होनखाबायना, नों जेबो टेनसन खालामनाङा। थाख्लाय सार बे रांखौ लाखिमारदो, बेनिफ्राय आंनि बे लावदुम सनाखौ हगार हरदो। जाबायलै सार जाबाय, बे 1 लाखखौनो लाखिदोब्रा थाख्लाय सार। बे 1 लाखखौनो लाखिदो, बेनिफ्राय बे लावदुमखौ हगार हरदो। नङाबा बे गेमस्रिया सोरजों थानांगौ जाखो? आलाय सिलाय जागोन माथो नों बेबायदि लाखिनाय दोनबाय थाबालाय थाख्लाय सार।